जोंना ओरैबायदि मोनसे गिदिर प्रब्लेम फैलायबाय नै सिखाव उन्दैया थाखुमाबावबायसो जोंनाव सिम फैसा खावनानै लाबोदों नै सोरनिबा मबाइल गोदान दानबो खावनानै लाबोलायबावदोंसो नै लांबाय बिसोरबो दाना लगिन खालामहैनो चेनेलखौ ओरैनो बायना लांनायसो जाबाय बे दैदेनमोना माने चेनेलखौ ओरैनो बायना लांनानै माने बिसोरबो हेक जाजाहैबाय आरोखि बिसोरबो माने आनलक खालामनो हायाखिसै आरोखि रायजोफोर चेनेलखौहाय दा बेबायदि आरो मेन प्रब्लेमाहाय माने खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गोदान आपडेट लानानै फैलायबाय टाइटेल थाम्बनेल नुनानै बुजिखाबाय जानांगौ एसे मोननै आपडेट जागोन दिनैनि आपडेटआ फार्स्टआवनो आङो बुंग्रोनो सानदों जोंहा गासैजोंबो सिनायजानाय मुंदांखा इउटुबार इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड दा बिथांखौ नोंथांमोना चेनेलाव नुवाखै जानांगौ साननैसो सिगाङाव साननैसोनिफ्रायनो माने बिथांनि चेनेलाव जों भिडिअ नुवाखै दा गासैबो माने मोजां मोनो इन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ मानो होनबा बिथांनि फेमिलि ब्लगाबो जोबोद मोजां जायो दा आं बेखौनो लानानै फैदों ओमफ्राय मोनसे आपडेटआ मा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायबासो बुजि मोनगोन आरोना आं होलांगासिनो नायलांबाय था दा गिबियावनो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय फार्स्टआव आङो इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि क्लिपखौ होग्रोनो सानदों ससेखौ नायना लाबानो जाबाय इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ मा जाथायाव गोलैना दोङो नोंथांमोना नायबासो बुजि मोनगोन आरोना नायनानै लाग्रोदो दा इन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ आं मोननैसो ससे बुंग्रोना होनोसै क्लिपखौ होनायनि सिगां बिथांनि चेनेला माने अलरेडि मोननै मोनथाम स्ट्राइक नांदोंमोननो मोनसे वार्निं मोननै स्ट्राइक नांदो जानांगौ ओमफ्राय बिथाङा बेफोरबायदिनो माने फानदोंमोन आरोना दैदेनबारिखौ सिनाय मोनो जानांगौ गासैबो बिथाङाबो गासैजोंबो सिनायजानाय दैदेनवारिनो बिथाङा फानदोंमोननो गावनि चेनेलखौ इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड चेनेलखौ दा दैदेनवारियाबो बुंनाय बायदिबा बिसोरो चेनेलखौ लगइन खालामनो हायाखैनो आरोना इउटुब चेनेलखौ दा हेकसो जाबाय नामा जोंबो माने मबा बेलेग जाथिनिसो माबा लाइभ नुलाबाय थायो आरोना इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि चेनेलाव माने जों नायो माने सानफ्रोमबो लाइभ फैयो बेफोरखौ 10टा 12टा सम गैया माने ओरैबायदि लाइभ फैयो गुबुन हारिनि आरोना दा जानांगौ हेक जाबाय ओमफ्राय ब्रादार इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआबो माने बुंखाबाय आरोना नालिया हेक जाबाय होननानै दा नोंथांमोना नायग्रोना लादो क्लिपखौ आं होग्रोनोसै आरोना ओमफ्राय नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंना ओरैबायदि मोनसे गिदिर प्रब्लेम फैलायबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि चेनेलखौ जोङो लादोंमोन 15,000 थाखानि ओमफ्राय बिथांना चेनेला स्ट्राइक मोननै नांखानाय दंमोन आरो ओमफ्राय लाबाय दिनैसिम लानानै जोङो बिथांनि चेनेलखौ नायथ'वाखैमोन दा मैया नायनाय जाबाय बिथांना चेनेला मानि स्ट्राइकआनो मोनथाम नांबाय आरोना दा मोनथाम नांनायनि दिनै हेक जानाय बायदि जाबाय आरो जों बेखौ माबा लगइन खालामफिननो हाला बिथाङा मालाय 15,000नि फानग'नो हादों देरहाबाय जोंहा गोबां 15,000 लस जालायबाय आरो जों उबुल पार्टनार जों दा बेखौनो दुखु जानानै जों मा खालामगोन मागोन मोनबाय थादों आरोना उबुल पार्टनार फंनैसो मा बुंहरदो 15,000 जोंना दैयाव थांखासिगोन जों मोनखाला नांलालै बेखौ नांला ओंखायनो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनिफ्राय भिडिअखौ नुबाय बायदोंबा जोंनो 1,000 बा 2,000 गावनिफ्राय हरफिनोब्ला जोङो गोजोननाय जासिगोन जोंहा ओरैबाबो लसखासै नोंनि चेनेलखौ जोङो हरबावाथो बे बिसुरा स्ट्राइक मोननै नांनायखौब्लाबो जों बोखारनो हागोन होननानै जों लादोंमोन नाथाय जोङो स्ट्राइकखौ जों बोखारस्लाबनो हायासै दा गैला आरोना बिदिसै ओमफ्राय जोङो मोजां चेनेल मोनबा जोङो लाफिनगोन जों एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनिखौ जों लाफांनानै लस जाबाय सोरबा सोरबा इउटुब चेनेल फाननो गोसोब्ला जोंजों जगाजग खालामनो हागोन गिदिर गिदिर फिसानिफ्राय लानानै गासिबो मनिटाइज जाजोबनाय आरोना मनिटाइज जाजोबनाय जानांगोन होमबानो माने जों लागोन आरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर दा ओरैनिफ्राय मोनबासो बांसिन लागौ बायदि मोनदों आङो माने 50K निफ्राय 100K सिम आरोना बेफोरबायदि साबसक्राइब थांनायखौ मोनब्ला साबसिन जागोन आरोना 40,000सोबाबो जागोन 40,000सोबाबो जागोन ओमफ्राय बिदि आरो मिलियनबाबो लागोन मिलियन साबसक्राइबार होबाय ओमफ्राय मानसिफ्रा एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनियावहाय गोबां मानसिफ्रा कमेन्ट्स खालामदों होननाय खोनादों माने चेनेलखौ फानबाय होननानै बिथाङा फानबायमोन 15,000नि जोंनो फाननाय जादोंमोन ओमफ्राय बिथांना दा स्ट्राइक मोननै नांखानायमोन नालाय बेनि थाखाय बे इउटुब चेनेलखौ फाननाय जादों आरोना बेनि थाखाय जोङो बेनि चेनेलखौ लानाय जादोंमोन बिथाङा बेबो फानखानाय नङामोन मानो होनबा प्रब्लेम जानायखायसो फानखादों औ माब्लाबाबो नों सेकेन्ड हेन्ड बुस्थु फाननाया माब्लाबाबो मोनसे नङाखि मोनसे माबा मोनसे प्रब्लेम थायाबा नों चेनेल बा गारि बा मटर बा मबाइलफोरखौ नों ओरैनो फानखाया रावबो मानसिया ओरैनो फानखाया बेनि थाखायनो बेनाबो चेनेला स्ट्राइक मोननै नांदोंमोन बेनि थाखाय गावबो चेनेलखौ फानहरनाय जादोंमोन आरो बेनि जुनै जों लानाय जादों चेनेलखौ जोङो उबुल पार्टनारजों लायदोंमोन उबुल पार्टनारा 5,000 होदोंमोन ओमफ्राय आङो
10,000 होदोंमोन 15,000 लाना फैनाय जादोंमोन दा बे चेनेलखौ लाना फैनाय जाबायमोन फोरनिसिम आइ आफामोन बिदा फंबायमोन आदा बाजैमोननिसिम बा बोराय बुरैफोरनिसिम खावलाय थंख्रिग्राफोरनिसिम आरो रायजोफोर गोसो गोरबोनिफ्राय गोसो गैयाबा खनसे नैबे गोसो सिंनि लाथा खाना थानायाव खनसे स्राय बर'नाय जाहैबाय आरोना रायजोफोर दा ओमफ्रायहाय नोंथांमोना आंनाव कुइसन खालामगासिनो दं मा आंनि चेनेला मा जाखो एकदमबारे नोंथांमोना कुइसन खालामगासिनो दं आरोखि ना दाखालिनिफ्रायनो माने आङो माने भिडिअखौ होथ'वाखै माने आंना एसे चेनेला माने एसे फिसाया आंना ग्र' जाबासो माने आं खोन्थागोन होनना दंथ'योमोन नालाय दा ओंखायनो दिनै गमामायै नोंथांमोननो खिन्थाना होनोसै आरो आं चेनेला आंना मा जामारनाय दा नोंथांमोना बुंगासिनो दं नालाय हेक जाबाय सोरबा होनदों फानदों सोरबा होनदों मादों दा बिदि होनगासिनो दं नालाय दा एक्सुवेलि चेनेला आंना ओरैबायदि मेन प्रब्लेमा माने आंनि चेनेला आवगायावबो 3 स्ट्राइक नांखांखाबायमोन ओमफ्रायहाय जोंना बे सिगां सुबर्न ब्रादारमोना जेरै स्ट्राइक नांनानै चेनेला गोमालांदों दा थिग आंनाबो बिदिनो जादों आरोखि रायजोफोर माने चेनेला आंनाव 3 स्ट्राइक नांदोंमोन ओमफ्राय बै टाइमावनो बे चेनेला मोनखालामोन आङो माने डिलेट जाखासिगौमोन आरोखि माने खाफाल दं ओमफ्राय 3 स्ट्राइक नांनायावबो डिलेट जायाखैमोन आरो माने बेयाव मोनसे वार्निं मोनदोंमोन आरोखि आं बाहाय ओमफ्रायहाय दा नैबे दाखालि माबायावहाय माने स्ट्राइकआ 2 दंखायोमोन ओमफ्राय स्ट्राइक मोनसे नांदेरनानै बुस्थुआ माने डिलेट जाखानोसैमोन आरोखि ओमफ्राय दा बे डिलेट जासिगोनखौ गिखाबाय आङो दा गिखानानै बे दैदेनमोना चेनेल बाय होननाय खोनालायलाय माने बिसिनि आं खम समावनो हरदों आरोखि जेन'बा चेनेलखौ एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड चेनेलखौ ओमफ्राय दा चेनेलखौ बिसोर लांबाय बिसोरबो दाना लगिन खालामहैनो हायासै चेनेलखौ ओरैनो बायना लांनायसो जाबाय बे दैदेनमोना माने चेनेलखौ ओरैनो बायना लांनानै माने बिसोरबो हेक जाहैबाय आरोखि बिसोरबो माने आनलक खालामनो हायाखिसै आरोखि रायजोफोर चेनेलखौहाय दा बेबायदि आरो मेन प्रब्लेमाहाय माने आंनिफ्राय बिसोर खम समाव बायनानै लांबाय ओमफ्राय दा बिसोरो बे चेनेलखौहाय मोनला आरोखि हेक जाबाय आरो बे चेनेला दा माने दस्रानि फरेननिसो भिडिअ फैबाय थायो आरो अनेक ट्राइ खालामबाय खिन्थु हायाखिसै आरो ना बिराद नै सिखाव उन्दैया थाखुमाबावबायसो जोंनाव सिम फैसा खावनानै लाबोदों नै सोरनिबा मबाइल गोदान दानबो खावनानै लाबोलायबावदोंसो नै मोखांखौ होथेलायबावबाय नै उन्दैया ओमफ्राय गाबबावबाय ओमफ्राय बिबागारानो बेबायदि उन्दैया मानो बिदि सिखाव जालाबायनांगौ जाखो गोदाव सोरावनो बुनाय बायदि गाबबावबाय ओमफ्राय दस्रा जायगायावबाथ' बुजागौमोन बे दस्रा गावसिनि जाथिफोरमोनबा मबाइलाबो गोदान दानलायबाव नै आइटेललायबावसो नै खावनाय ना मानायथाय सोरनिबा नै गोदान दाननो न' सिङावनो हाबनानै फैसा खावनानै लाबोदों सिमबो खावनानै लाबोदों साला जोंनाव खानायाबो हाइलाइट होबावनायसो नै थाखुमालायबावबायसो मोखां सोखां फांथेलायबावो बेनोमोन एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड ब्रादारा बुंना होखाबाय ओमफ्राय आं मोनसे आपडेटखौबो बेयावनो होफाखाना होबाय दे लोगोफोर बे आपडेटआनो जाहैबाय माने सिस्टार बेलेग गुबुन जाथि आरोना बर'नि न'खराव हाबदोंमोननो माने माबा खावनो हाबदोंमोननो माने आखायाव फैसा खावदोंमोननो ओमफ्राय गुबुननि मबाइलबो खावदोंमोननो आरोना एन्ड्रइड मबाइल दा बेखौ हमदों सासे सिस्टारा भिडिअनि गेजेरजों सेयार खालामना होननानै दा बेफोरबायदि हमनानै माबायाबाबो जागौमोन उन्दै गथ' बुजि मोनाखै आरोना न'खराव दों गैया बेखौबो एसे नायनानै माबाबानो जाबाय हमदों जेबो नङा बुआबानो जाबाय बेखौ खुगा मोजां बुजायनानै माबा मोनसे बायनानै जाहोना हरबानो जाबाय आरोना बेफोरबायदिसो जोंनि साननाया दा जोंनि बर' हारिया एसे अननाय दोङो बुवाखै देलाय सिस्टाराबो बुवाखै मोजां खुगा मोजां बुजायनानै हरदों मानो होनबा जोंनि बर' हारिफोरा बुजिनाय दोङो नालाय सोरखौ बुनांगौ सोरखौ बुनाङा गासिबो बुजिखायो दा गुबुन हारिनि न'खराव जोंनि बर' हारिया सिखाव खावनो हाबोबा बुथारजागौमोन आरोना बुजागौमोन ओरैबायदि लासिं जागौमोन दा जोंनि बर' हारिया बेफोरबायदि खालामा आरोना जानला मोनला साना हौवा बेफोरबायदि खालामा जोंनि बर' हारिया अननाय दोङो बेनिखायनो बुङो धोनि गोरिब जेबो मुगैना लाब गैया सोरबा सिखाव खावदो एसे माबा मोनसे बुजायना हरबानो जाबाय साजा होयो नोंसोरनि खोथा जोंबो बुंनांगौ जेबो खोथाया अब्लाबो जों बुङो आरोना साजा होआलासिनो खुगा मोजां जों बुजायना हरनाया मोजां बेफोरबायदि जायो आरोना बेथ' आरो उन्दै गथ'बावसो हिन्जावसा मानसिबावसो बिसोरनि लाइफखौ आथिं आखाइ बुख्रबना दोनोबा मा मावना जानांगौ जाखो सोर लांनांगौ जाखो हिन्जाव मानसि ओरैबाबो कामायनो हाया माबानो हाया न'खराव एसे दोङो गैया बेखौ नायनांगोन आरोना दा बेनोसै लोगोफोर जायफोरा बुजि मोनबाय कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो दिनैनि आपडेटआ बेखिनिनोमोन नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ मोनसे गोदान चेनेल खुलिदों आरोना बेखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना दा आंना बेखिनिसै नोंथांमोना थाबैनो आंनिखौ
20,000 साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेला गोदान आंनाबो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय